हाय लोगोफोर दुर्गा फुजानि मा खौरां ओमफ्राय सेंग्रा सिख्लाफोर सोर गस्ला बायखो सोर दख'ना बायखो ओमफ्राय सोर खानाय स्ट्रेट खालामखो सिख्ला सेंग्राफोर ओमफ्राय नै आंबो दिनै न'आवनो खानाय स्ट्रेट खालामनो नागिरदों आरोना नै दानिसो फोनखांबाय आङो नै बेयो जाबाय नाम्बार 1 ओमफ्राय नै जाबाय नाम्बार 2 आङो फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार खालामदोंमोन आरो ओमफ्राय आङो बिउटि पार्लाराव मानो स्ट्रेट खालामहैया माने आंनिया खर'आ जोबोद सायो आरोना बिदि ओरै बांद्राय गोसा बोजानो हाया बेनिखायनो आङो न'आवनो एसे बोबाय थायो आरोना हारसिंनो नै बेखिनिखौबो आङो दाखालि बोदोंमोन आरोना ओमफ्राय दा नै दिनै बेखिनिखौ बोगोन ओमफ्राय गाबोन ससे बोलायसिगोन नै बेखिनिखौ सानसेनो हाया मानो होनबा मार गोबाव लायो आरो बिउटि पार्लाराव थांनो लुबैयो आङो नाथाय जोबोद सायो आरोना मानोबा खर'आनो बोजानो हाया बेनिखायनो आङो न'आवनो नर्मेलैनो हारसिंनो लासैनो सिदा खालामना लागोन आरो ओमफ्रायो आङो नै दाथ' फोनखाबाय फोननायखौ दिन्थियासै आङो ओमफ्राय दसे थानानै आङो खानायखौ सुनोसै सुखांनानै ओमफ्राय नै बेजों फोराननोसै ओरैनो सिम्पोल आरो ओमफ्राय फोरानखांनायनि उनाव नै जों स्ट्रेट खालामनोसै ओमफ्राय सिदा जागोन ना जाला मोनथिला आरो आंनि खानाया कालार लानायबो दंमोन नालाय कालार लाबा मोजां जाया बोरैबा जायो ओरैनोलाय सिगांनिया एसे जासाबदों आरोना ओमफ्राय दसे उनाव खालामनोसै नोंखौबो थाया नालाय ओमफ्राय दा आंनिया आं खमसे खम आधा घन्टानि उनाव सुगोन आरोना आधा घन्टायालाय जासिगोनानो खोना दसे उनाव आङो सुसिगोनानो ओमफ्राय आंहा भिडिअबो बानायनो दङ नालाय बेनिखायनो थाबैनो बानायनांसिगोन आरोना ओमफ्राय लोगोफोर नै सुना फैबाय माने लबर रखम जादोंमोन नालाय लबर रखम जाबानो माने सुनो जायो आरोना दानियाबा खानायखौ फोराननोसै आं दायो बोनायावनो हरानो मोनालायसिगोन खोनालै खोमसियानो जालायसिगोन खोमसि जाबाथ' आरो आंनिया भिडिअ बानायनो जासिगोन देखायजोबनो हानाय नंला आं माला रानगोन फिसाथारलै दाम गैया लाइन थांना होबा गैलालै मोसा खानाय फोरानबाय थानाया लाइन थांना होबाथ' सेस गेद्दा जाखागोन खानाया आंनिया नै बेखिनिखौ गाबोन खालामलायनोसै ससे फुजायानो जालायलांबाय नै दासो माने बै साननैसो आङो सम मोनथाराखैमोन दाबो सम गैया माने जोंहा आइ गैया नालाय आंनो एसे डिस्टार्ब जादों ना ओंखाम संनाय थोरसि लथा सुनाय भिडिअ बानायनाय बेनिफ्राय आरो बोरमा दं बोरमा खि सिबनाय दाउखि सिबनाय दाउखिबो दं बेखौ फोरानखांनानै स्ट्रेट खालामनानै आरो नाम्बार 2खौ फोनलाय ओमफ्राय बेनिफ्राय आरो आधा घन्टासो थालाय बेनि उनाव आरो नायनोसै रिजाल्टआ मा जायो सिदा जायोना जाया आंनाथ' राननोनो रोंला बेखिनिया गेद्दा जाबाय आरो गोदानै रज'नाय नै नांगौबा लोगोफोर आंनि लोगो जोंहानियाव माबा दं आरोना 10थासो दंमोन ओमफ्राय बाखिखिनिया गोमाजोब्बाय ओमफ्राय 6थाल'सै टिपथार हगार केमेरा सिगाङावसो जना थाबाय हगार मोनालाय लांसिगोनलै लोगोफोर देखायजोबनो हानाय नंला आं राननायानो थांला नावमान खानायानो बोरमाफोराबो नायफैदोंलै आंखौ मा खालामनो सानलायदों मा जाखो
लोगोफोर नै दासो आंनिया खानाया रानबाय ओमफ्राय दा आङो स्ट्रेट खालामनोसै खानायखौ माने एसे लानानैसो स्ट्रेट खालामनांगौ आरोना अब्लासो मोजां जायो सिदा जायो आरोना ओमफ्राय बिदि धुङा ओंखारहोनांगौ आरोना होमबासो मोजां जायो हागौबाथ' बेनिख्रुइबो एसे लानांगौ ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ एसेनो फोजोबनाय जाबाय मानो होनबा मोनाहांबायबो आं दिन्थिजोबनो हानाय नंला